Logofer मा खबर मा खालामनानै दं गाइसमोन अखा दोमैलुलु बोथोरा दिनै बिराद मोजां ओरैनो मैथा बारियाव बेरायलाबायदां गाइसमोन नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां भिडिअ लाना फैलायबाय गाइसमोन नायलांदोलाय भिडिअखौ जोबजासिम नोंथांमोनखौ आंनि मिथिसार बसुमतारी ब्लग्स इउटुब चेनेलाव गोसो गोथारै नैबे अखा दोमैलुलु बोथोरखौ लानानै बरायनानै लाग्रोनाय जाबाय गाइसमोन दायो बिराद मोजां आरोखि ना गाइसमोन बिराद लाकी भिडिअआ जोबजासिम नायलां बिराद मोजां अलंबार मुसाहारिजों पूजा बर' आरो कर मेरिज खालामबाय गाइसमोन बिराद मोजां लाकी नोंथांमोना नायलांबाय था बरिया धामाका नोंसोरबो लादो गाइसमोन आंथ' दानो लाथ'वा सेंग्रायैनो थाबाय थाथ'गोन बिदिब्ला भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार आरो कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव गाइसमोन बिदिबा भिडिअखौ जागायनोसै ना मा होनो गाइसमोन चालौ थांलाय फैलाय रायजोनि नोजोराव एसे माबा जायोथ' बेखायनो जोङो सरकारनि माबा लानानै सहाय लानानै बा जोङो सासे लिंबोखादों सरकारि भाबै जोङो कर्ट मेरिज खालामनानै थारमाने दिनैनि बे माबाखौ हाबाफारिखौ दा बे हाबा जानाय बिदियानो जाबाय दिनैनिफ्राय बे उननि बाथ्रासै जोंनि जोंहा रायजोनि खामानिखौ मावसिगोन बिदि जों फैनाय जादों নামটো কৈ থাকিব যদি কিবা পূজাক ধৰাই দি দিবি যা आरो बिथांमोना जेब्लासिम थांनानै थागोन अब्लासिम आलो गोजोन रायजो मोनजालांथों आफा बोराइ बाथौ नोंनि सिगाङाव जों महसेर गामिनि आरो थासुमारि गामिनि रायजो राजाखौ लानानै नों आफा बोराइ बाथौनि सिगाङाव अलंबार गयारि आरो पुजा बारखौ सिगाङाव दोननानै नों आफानि सेराव Jai Kesar Tulini. Jai. Puja Rolongban Jiwa. Puja Rolongban Jiwa. Jai Kesar Tulini. Jai. दायो रायजो राजामोन अलंबार गयारिया पुजा बर'नि खाफालाव सिन्दुर फोननानै गोथार जुलिखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय।
나는 왜 나만 오늘 나에는 왜 올라와서 이거 나이잖아 저 아빠 그리러 왔는데 오늘 지금 아침에서 이상한 것들하고 그냥 시집을 하고 내가 뭐라 이렇게 하고 아니 언니 술라고 많이 내가 술하게 많이 피라게 뭐라 이거 사시가 너무 나 이거 쓰기 아유 나이라 이신다 맞아 나랑 나도 올라라 사실 야 목소리 안 나는 거 하는 거나 아프는 거나 요 살아 서로 사랑해 아유 아유 어라이 som는 रायजो जानाया जय जाथोंनि साननाय लुबैनाय हास्थायनाया गासैबो जाफुंसारगोन आनान गसाइनिफ्राय अराय समनो होगोन बिसोरो रावबो गैया होननानै दिनै फुजाखौ उनावहाय आलायसिबाय खालामनानै फोरोंबाय गावनि फिक्सानो रावबो दिनै खामानिखौ मावनो लानो हाया नोंसोर मालायबाबो नांलाय खमलाय खोथा बाथ्रा जाबाबो बायदिसिना माबायाव लाबोआबासिनो मोजां मोजां संसारखौ जालांनायाव Sini Mama. Coba dulu. Boyunu berdua hampir orang ada dah. Waktu yang agak. Masih di sana kayak apa ya? बेयाव लिरनाय दङ अलंबार गयारी माने प्रबिन गयारी आरो हिमानी गयारी बिथांमोननि फिसाज्ला बिथांजों आरो पूजा बर' लेट सुरेश बर' हेमानी बर' बिथांमोननि फिसाजोजों दिनैनिफ्राय माने लिगेलि हासबेन्ड एन्ड वाइफ जाबाय आरो बेयो जेब्ला साइन होयो अब्लानिफ्रायनो बेयो जायो बेयो दिनैनिफ्राय जाबाय ओमफ्राय बिथांमोनखौ साखि मा होनो सहि होनो एबा बिथांमोनखौ जुलि जाहोनो थाखाय रावबो फर्स खालामाखै रावबो नारसिनाखै बिथांमोना सानैबो एजेड माने बैसोआ जाखाबाय बुजिनो हानाय साननो हानाय हिन्जावसाफोरनियाबो दानिया हिन्जावसाफोरनियाबो 21 बोसोर जानांगौ बिनानावा जाखाबाय आरो बिथाङाबो 21 बोसोरनि बारखाबाय बिथांमोनखौ रावबो नारसिनाखै बिथांमोना गावसोरनि गोसो बायदि जुलि जादों होनना बेयाव लिरनाय दङ बेवहाय सोरबा साखि होदोंबाबो गिनो गोनां गैया आरो बिथांखौ फार्स्ट पार्टी हासबेन्डखौ फार्स्ट पार्टी होननानै बुङो आरो वाइफखौ सेकेन्ड पार्टी होननानै बुङो माने फार्स्ट पार्टीया सेकेन्ड पार्टीखौ गावनि बिसि बायदि दिनैनिफ्राय अननांगोन जिखिनि माने बिसिनो जिखिनि होयो बा माने न'आव थानोबाबो गावनि न'आव माने फिसायनि न'आव बिसिया जुदि थानो गोसोबाबो बिथाङा थानो हागोन आरो बिसियाबो माने फिसायखौ गावनि फिसाय बायदि दिनैनिफ्राय मानिनांगोन आरो बेयाव माब्लाबा ओरैनो जोंनि समाजाव थ' बांद्राय जाया नाथाय गुबुननियाव जायो दौरि होनो जे मा होनना बुङो बेखौ समाजाव बिनाय दाबि खालामनाय बेफोरबायदि माने फिसायनि न'खरनिफ्राय देहेज बिसिनि न'खरनियाव जेबो देहेज दाबि खालामनो मोना होननानै रोखाय लिरनाय दङ बेफोरबायदि खालामोब्लाथाय आरो देहेज दाबि खालामनानै जुदि माब्लाबाफोर फर्स खालामोब्ला बा माबाफोर मा होनना बुंगोन देहेज दाबि खालामनानै जर जबस्ति खालामोबाथाय आयेननि हेफाजाब लानो हागोन आरो बिसियाबो माब्लाबा फिसायखौ जेबो दाय गैयालासे माने बिना रिजनाव जुदि बे एग्रिमेन्ट जाखांनायनि उनाव गारनो होननानै ओरैनो गुबुनजों थाङोबाथाय बे फिसायाबो आयेननि हेफाजाब लानो हागोन आरो फिसायाबो जुदि बिसिखौ बे जेबो जाहोन गैयियावनो बिना रिजनावनो जुदि गारोब्लाथाय बिथांमोना सानैबो माने आयेननि हेफाजाब लानो हागोन आरो बिथांमोना बेफोरखौनो लिरनाय दङ दिनैनिफ्राय माने लिगेलि मेरिड हासबेन्ड एन्ड वाइफ जाबाय। Thank you.